लोगोफोर रावबो फैथ'वाखैना लाइनाव फैसान्दै बैग्रि जानो रं दहायो लोगो सासे बैग्रि लाबोदोंमोन नै जानानै थाइथामल' थाबाय थाइथाम बेखौनो जालायनोसै आं मोनजाथाराखै मथा मथि गोबावानो जाबाय न'आव थांनानैबो जाजाथाराखै नालाय बेखौ जानो लुगैनानै बैग्रिया गोथावानो बैग्रिया गोथावानो ओंखायनोथ' जादों आङो थान्दा थेवबो मोनायाव जानो लुगैना जाबाय आं संख्रि नांगौमोन र' दहाय लोगो लाबोफादोंमोन नालाय जानो लुगैनानै जाबाय आं जानो लुगैनाङा दे लोगोखौ जायफोरा आं चेनेलखौ नायदों कमेन्टआव खोन्थाहर जानो लुगैदों नामा सोरबा थाइथामल' दंमोन बाखियाथ' दहायनो जाजोबखादों थाइथाम दंमोन जाबाय आं गोथाव मोनजाथाराखै नालाय बाय मा खालामदों लोगोफोर गोखै मोनजोब्बाय जानानै बा एसे गोदैबो अबेबा गोखैबो फाग्लासो हैद संख्रि नांगौमोन आरो थान्दा मोनदो टपिकखौ लानोसै नामा एसे गाइस आंना खामानिया एसे दंबावो लोगोफोर मानो होनोबा बारा गैला ओरैनो डाटा आउट खालामबानो थांनो मोनसिगोन थांबा थांनो हायो डाटा आउट खालामखांनानै ओमफ्राय आं दसे लाइभआव फैनो होननानै फैलायबाय आरोना सोर सोर ओंखाम जाखो दाथ' जायाखै सोरबा गामियाव जाबाय दिसुं जानाया बांसिनानो थब जाया मथा मथि 8था साराय 8था 9था जोंहाथ' दा साराय 9था गाहाम जायोमोन न'आव दा खिन्थु गोजां बोथोरखाय एसे थब जानो हागौ थब जानो हागौ कमेन्ट खोन्थाहर गाइस मोजां नाङो कमेन्ट हरबाथाय लाइकबो हो आथिंखै गुसु मोनदों फाग्लासो गोजांनानै खामानियाथ' जोब्बायानो होनजायो पुरा क्लियार जाबाय दे गाइस दे कमेन्टफोरखौ हरदो मोनसे मोननै आंबो जेन फरायनानै इन्टारेस्ट नाङो होमबाना मोजां मोनो आरोना गोसोखौ आंखौ सोरबा सानदों खोना सामफ्रामबो लाइभआव फैबाय थायोब्रा आब्बां जाब्बां बाथ्रा बुंबाय थायो सानदों खोना आं लाइभखौ फैनो लुगैयो मानो होनबा
टाइमखौनो मोनखाया आंहा भिडिअ बानायनो जेनेबा आङो रुमाव थांबाय ओंखाम जाबाय ओंखाम जानानै भिडिअखौनो बानायनो टाइम मोनला ओरैनो रबिबाराव थाङो मालाबा थाङो आरो जोङो बेरायनो दाखालि बाथौफुरियाव थांजादोंमोन नामा ओंखायनो दहाय मोनसे माबानि मामोनना एलबार्ट काक' ना मामोन बेनि मोनसे गान सल' होदोंमोन आं जायफोरा नायाखै आंनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय मोनसे मथा मथि 3.5 मिनिटसोनि जागोन फार्स्टनिखौ लाजोबनो मोनासै आं एसे 5-10 सेकेन्डसो थांगौबायमोन नामा बेखिनिखौल' लानो मोनदों आङो लेक्सार होनायखिनिखौ लानो मोनासै नङाबाथ' फुल लाजोबनो मोनबा मोजां जागौमोन बाथौ फुजा मेला नामामोन बेयाव माने सिंगार लाबोदोंमोन आरोना मोजां जादों खननाया गाइस नायनानै मोजां मोनदों जायफोरा नायाखै चेनेलाव थांना नायबानो जाबाय नट इन स्टक देखायबाय दंलै माथो तरीका जोबदार दा दसे थानानै आउट खालामसै डाटाखौ आं खामानियाव बेस्थ'मोन नालाय मा होनदोंमोन आं माने रुमाव थांबाय रुमाव थांनानै टाइमखौनो मोनबाङा आरोना भिडिअ बानायनो गाइस बेनिफ्राय टाइम मोनबाङैनि जाहोना बेनो दा थांनानै ओंखाम जाबा आरो मोनायाव मा भिडिअ बानायनो नङा होनबा बेनिफ्राय जेनेबा सानदे दिना मोनो सानदे दिना टाइम मोनबाथाय जों थाङो जेराव नायथावथाव जायगा बेफोराव थाङो खिन्थियो बेनि उनाव जेनेबा आङो भिडिअ बानायनो टाइम मोनबा बानायसिगौ बेनिफ्राय फुंखिनियाव मा कन्टेन्ट लाबोनो बेखौ साननानैनो फुङावबो गोजांनायखाय थब सिखारजाया बेनिखायनो खालामजायाखै आरोना गाइस भिडिअफोरखौ दा रुमावबो जों स्टाफ गोजासो थायो नालाय एसे उसुबिदा जायो दावराव जाजोबथारो पुरा सोरबा सासे सिखारगोन फुंनि डिउटि थानायफोरा बेनिफ्राय बिसोरथ' दुगैगोन माबागोन दावराव जायो एसे एनै माथो जायो नालाय भिडिअ लाजाया उनाव लागोन र' आं रुम मोनसे एक्सट्रानो रुमखौ मथा मथि मास मोननै मोनथामसोनि उनाव मोजाङै रुम मोनसे लानानै मोजां होमबासो बेयाव भिडिअ बानायनो हानाय जागोन आरो आं मोनाबाबो माने दा बेयाव दावरावनि थाखायनो बानायनो हाया नङाबाथ' आरामसे लाजागौमोन भिडिअ मोनाबाबो आरो लाइट साइट थाखाय नालाय मोजां जायफोरा नायदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं बैग्रि बेगर गारनो र' आं गाइस नोंथांमोना बैग्रि बेगरखौ नैयाव दं डास्टबिना नै साइडआवसो दं गाइस साइडआवसो आंनि केमेराया मोजां नंगौना नङा गाइस नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय नायनानै केमेराया मा थिग नङा आंनिया थेवबो आङो बेजोंनो खालामसाबबाय आरो मबाइलाबो दामिकनि नंथ'आ आंनिया जोंफोरनिया बायनो हाथ'वाखै नोंथांमोननि अननाय मोनबानो देन लासैनो बायनो हागोन लोगोफोर दा माबाफोरखौ
मोननो हानाय जाथ'वाखै मालानि दिनाव मा जायो जोंफोरनियाव आमेरिकानि डलारफोरा माला डलार हिसाबै फैगोन जोंनाव हमनो हाला आरो माला मनिटाइज जागोन आरो बोरै मनिटाइज 4000 खन वाच टाइमखौ बोरै कमप्लिट खालामगोन आं सोरबा जुदि एकदम मोजाङै मिथियोबा कमेन्ट बक्सआव आंनो खोन्थाहरलाय गाइस 4000 वाच टाइम आंनिया 1000 थांबाय गाइस 1000 वाच टाइम थांबाय दा आरो 3000 बाखि दंबावो 3000 वाच टाइमखौ आं बोरै कमप्लिट खालामगोन दा नायनायाबोथ' इमान भिउआनो फैया भिउ फैनायनि भिउआ एसे बुरजा फैबा वाच टाइमा एसे फैयो फैनाया खिन्थु वाच टाइमखौ भगबान माबोरै कमप्लिट खालामगोन 3000 दंबावो आसरित 1000 थांबाय जेने तेने 2 माह लादो 1000आव 1000 वाच टाइमाव 2 माह लाबाय दा 3000आव मथा मथि 1000आव 2 माहबा आरो 6 माह 2 माह 6 माथो बोसोरसेयानो लागोन खोनालै वाच टाइम कमप्लिट जानो बोसोरसे लागोन आरो ओजोंहाय मनिटाइज बोसोरसेया नांखागोन सोरबा एकदम सर्टकाट आइडिया दंबा आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर नांगौबा आं फैसा होगोन नोंथांमोन वाच टाइमखौ आंनो कमप्लिट खालामना हो जायफोरा पुराना वाच टाइमखौ बोरै कमप्लिट खालामनाय एकदम सर्टकाटै जेनेबा मास मोनसे मोननैयावनो बा सप्तासे सप्तानैयाव बा 15 दिनाव खालामना होनो जुदि हायो आं नोंसोरनो फैसा होगोन गाइस कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो मबाइल नाम्बारखौ हरबानो जाबाय आंनो आं पार्सनेलि रायलायगोन ओमफ्राय वाच टाइमखौ माने पार्सनेल रायलायनानै इयावनो एमाउन्टखौ रायलायगोन आं माने बेसे होनांगौ बेसे मानांगौ लोगोफोर वाच टाइमखौ सोरबा हेल्प खालामनो गोसो दंब्ला फैसाखौ आं होगोन टेनसन लानाङा टेनसन लानाङा नोंसोरो बाइचान्स वाच टाइमखौ क्लियार खालामना होनो हायो आं होगोन टेनसन लानाङा मनिटाइजबोथ' जानांबाय वाच टाइम क्लियार जाबासो आंना साबसक्राइबारा जासिगोनानो गाइस बाराथ' नांला 150सो नांबावगोन बायदि मोनदां 850 थांबाय 850आनो जासिगोन हमना ला 150सो नोंथांमोननि आशीर्बादावनो आरोना गाइस आंबो मोजां नाङो नोंसोरनि बिदि आशीर्बाद अननाय मोनबाय थाबाथाय भिडिअ खालामनो इन्टारेस्ट जायो होमब्लासो दा जुदि भिउबो फैथाराबा कमेन्टबो फैथाराबा इन्टारेस्टखौथ' फैनाय नङा इस्साबो जानाय नङा जों भिडिअ लाबोनो गाइस मा जाखो लोगो नोंथांमोन ओंखाम जाबायना लोंबाय लाइकबो हो जोंफोरखौ सिनायबाङालै बेनिखायनो नायबाङा जोंनिखौ नङा होनबा गाइस सिनायनायबा नायगौमोनदां जोंफोरखौ आरो जेनिबो जोंहा फेमास गैया जेनेबा सल' खननायानो जा मोसानायानो जा एक्टर एक्ट्रेसनिबाथ' बाफबलायगौमोन हिन्जावफोरा जानांगौमोन दा बाफबलायगौमोन नङा होनबा पुरा थान्दा ओंखायनो आरो सोरबाफोर मा ओंख्रि संदो सोरबाफोर दाउजो अमा जानो लुगैसोदां
न'आव थाङिया जाबायानो दे 20 दिन जाबाय 20 दिन जाथ'बाय दाउजो सबाय बेफोरखौ जानो लुगैदों मोनजाथाराखै नालाय गाइस सोरा दाउजो सबाय संदों आंनो खोन्थाहरलाय कमेन्ट बक्सआव होमबाना आंबो एसे इन्टारेस्टिं जायो आरो गाइस डाटाखौ आउट खालामसै नामा गाइस नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं एसे खोन्थिलांनि डाटाखौ आउट खालामनो डाटाखौ आउट खालामनायखौ नायनो नामा लोगो डाटा आउट खालामनायखौ नायबानो जाबाय दा आरो खोन्थिनोथ' हागौमोन दा जेनेबा सिस्टेमखौ जों खोन्थिनो खामानि मावनायफोरखौ खोन्थिनोबो मेनेजारा मिथिबा एसे माबा मोनसे जागोन ओंखायनो सिस्टेमखौ डाइरेक्टलि खोन्थिनो हाया आरो ना खाथियाव प्राइभेटसो जाहैबायना बेफोरो नोंथांमोन नङाबाथ' डाइरेक्टलि नोंसोरनो खामानि मावनायफोरखौ खोन्थिबाय थानो हागौमोन जों मावनायफोरखौ आरोना डाइरेक्टलि सिस्टेमखौ बिदि खोन्थिनो हानाय नङा ओंखायनो दिगदार लाइनाव फै लोगोफोर एसे मोजां मोनो लाइनाव फैबाथाय सापर्ट हो जोंखौबो एसे एनै लोगो नोंथांमोन मोजां मोनो आरोना बिदिब्लाथाय नोंथांमोननाव मोनसे कुइसन सोंबावनि जेनेबा लाइभ फैनायाव एक घन्टा गाहाम थानो हायो ना हायाबा लाइभआव जेनेबा नोंसोरो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलाय आंनो गाइस 1 घन्टा थानो हागोन ना लाइभआव जेनेबा आंनि इउटुब चेनेलनि दा आं लाइभ जेनेबा जेरै फैदो 1 घन्टा थानो हागोन ना हाया बायदि जुदि हायोबाथाय खोन्थाहर आरो हायाबा हाया खोन्थाहर हागोन हानांगौ आंनिबा 1 घन्टाबाबो मा जाबावगोन वाच टाइमनि थाखायनो आं एकदमबारे बोरैबा मोनदों वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हाबा लोगोफोरा आंखौ दा सोरबाफोर सापर्ट खालामनो सानदोंब्लाथाय मबाइल नाम्बारखौबो हरफैसा होगोन आं वाच टाइमनि थाखाय आरोना गाइस होमबाना आंबो एसे मोजां मोनगोन गोसोखौ फैबायानो 50 जन लाइनाव 60 दसेनो 70 लाइनाव दसेनो 50 60 70 80 जन फैयो आरो दसेनो खमायलाङो मानो बिदि कमेन्ट हाय गाइस मा खालामदों ओरैनो दङ मा मावो दा ओरैनो दङलै प्राइभेट कम्पानिफोराव जोंफोर ओरैनो बेफोरखौ मावाबा जों माखौ मावनो नङा होनबा ओरैनो थाबाबो न'आव फैसाखौनो मोना माथो खालामनो दा न'आव थाबायानो दे मा इनकाम खालामगोन जों जेबो हा हु बिदिहाय गैया जोंहा गैयानो होनजायो बिगासेबो गैया होनजायो जोंनाव हा दा थानाय बिथायाल' दं
ओंखायनो प्राइभेटावनो हाबना दंथ'यो एकदम दामानो खमथार जोंना सेलारिफोरानो खमथार गैया ओरैनो जेने थेनेसो सोलिबाय दं आङो लोगो नोंथांमोन माथो खालामनो आरो जोंफोरलाय इयावबो जानांगौ न'आवबो हरनांगौ फैसाफोरानो मिलायथारा मा जाबावगोन मासावनो 50-60 हाजार मोनबाथाय एसे सोलिनो हागौमोन दा जोंफोरनि फैसा मोननाया गस्ला गांसेखौनो लानो हानो नागिरा मास मोनसेयाव मोनसेल' माल ओरैनो फिसा लानो हायो ओमफ्राय न'आव हरजोबबाथ' गैला आरो लनफोर लानानै दोननाय दंबाथ' गैलानो आंनाथ' लनबो लानाय दङ मथा मथि मासावनो 5,000 होबाय दं दा हाया दा ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाथ'वाखै रुमाव थांनानै जागोन मानो होनबा मेसआवसो थाखायो नालाय मेसआव थांनानै आरामसे जानानै उन्दुनोसै आरो जों माने माव दङ लोगो आं दा गुवाहाटीयावनो थायो नोंथांमोन गुवाहाटीयावनो थायो थान्दा मोनदों थान्दा मोननायखाय आं इखौ खाख्लुमना लादो गाइस खाख्लोबाबाबो जाया इखौ बख'ना लाबानो नै खोमाखौ एकदम हाव हाव थान्दा मोनफैयो आरोना ओंखायनो ओरैनो खाख्लुमना लादों नोंथांमोन आरो बेजों लोगोसे आरो थान्दानि दिनावनो बांसिन माबा बाहेरायाव थांनोसो ओंखारबाय ओंखायनो आरो लोगो नोंथांमोन जायफोरा आंनि चेनेलखौ ग्र' खालामनो गोसो लोगो खालामनो गोसो खालामना होबानो जाबाय आरो कमेन्टखौ हरना दोन आंबो नोंनिखौ खालामना होगोन जायफोरा खालामनो गोसो आरोना हेल्प बेजों लोगोसे वाच टाइमखौ सोरबा मिथिथारोबा खोन्थाहरथार आंनो वाच टाइमखौ माने एकदम सर्टकाटै माने कमप्लिट खालामनो हानायखौ आंनो हर गाइस आं मबाइल नाम्बारबो हरखा लोगो लोगो रायज्लायनानै आं माबागोन जायफोरा वाच टाइमखौ माबोरै कमप्लिट खालामनो माने आंबो खालामनो गोसोथार वाच टाइम कमप्लिट मबाइल नाम्बारखौ होना हो कमेन्टआव आरामसे जोंनियाथ' बुकिंसो खालामनांगौ नालाय जेनेबा जि थायो जोंनाव माल डिलिभारि खालामग्राफोरानो मालखौबो लाबोयो जेराव डिलिभारि खालामनो लाङो बेवहाय बेनिफ्राय नोंसोर पिकआपखौ लाना फैखायो पिकआपखौ लाबोबाय ओमफ्राय बेयाव डकेट बिल माने वेरहाउस बेलेग कम्पानिया बुंलायगोन बेखौ बिल बुंगोन जोङो आरो डकेट बुङो डकेट जेनेबा नै बिदि आं बिसोरनो खोन्थिनो बेबायदि आरोना डकेटआ बिदि इनभइसबो फैफाखायो ओमफ्राय जोंनिफ्रायनो लांखानाय डकेट थायो आरोना गोजौआव स्टेपल मारिबाय लिरबाय एड्रेसफोरखौ बिदिखौ माने बिसोरो जोंनिफ्राय लार्ज हिसाब कुवान्टिटि हिसाबै माने मोनसे डकेटाव खैथा थायो बिदिखौ लिरना लाबोखायो जेनेबा जिएनि मानसि थांनानै बिदिखौ आरोना बेनिफ्राय लाबोनायखौ जों एन्ट्रि खालामबाय एन्ट्रि खालामना जों बेहाय मोनसे नर्थ इस्टनि बा अल इन्डियानि मोनसे डिभाइड खालामग्रा सर्ट सेन्टार दं बे सर्ट सेन्टारा माने अल इन्डिया डिभाइड खालामनानै माने गारियाव गथायो जेनेबा जों नैबेवहाय जों स्केन मारियो आरोना मोनसे मोननै स्केन मारियो स्केन मारिखांबाथाय जों डाटाखौ आउट खालामनो हायो माने डेस्कटपाव
guys. dataखौ खालामनांसिगोन दसे थानानै गोसोखौ नोङो आंनि गोसोखौ नोङो ओरैनो थास्लायस्लाय सल' खोनाबालाय मा मैया मैया दिनैनि बे दिनाव गोसोजोंबो दसेनो जिर' जालायबायलै लाइनाव थानायफोरानो जिर' जालायबाय माथो गाइस बहा थांजोबलायखो आंनि फेमिलिफोर नोंथांमोना बहा थांजोबलायखो आंनियाव ओरैनो मास मोनसे आगोलाव बिराद माबा जादोंमोनलै गाइस नोंसोरनो खोन्थानोसो बावदां मुलिखौबो न'आवसो थाबोबाय मेगन सानाय जादोंमोन जाफेरा आंनियाव बा आसरित मोनदों आङो मेगना सानानै बेनिफ्राय नै खर' खिनियावल' सायोमोन खर' खिनियाव साबाय बेनिफ्राय ओंखामबो जानो हाया ओंखामखौबो जानो हाया बेनिफ्राय खुगायाबो गोखा गोखा मोन्दोंमोन फार्स्टआव बे खुगा गोखा मोननायाथ' बोरै मुलि थरसे जानो हामबाय बेनिफ्राय गेजेर गेजेर गोबाबाय उनाव डक्टरनाव सार्जनाव थांनानै मोजाङै नायजाबाय खोन्थाजोब्बाय आमुक जादों गासिखौबो खोन्थाजोब्बाय लिरनानै होजोब्बाय बियो लिरनानै होनाय मुलिखौथ' जाबायबो एख' हामाखै उनाव आइया नागिरबाय थाबाय गामियाव सोंलाबाय थाबाय आमुक जादों ओरै थोरै सोरनावबा सोंबाय न' खाथियावनो जोंहानि दादिलाहा एसे इनाव सोंहैबायनो उनाव गामियाव सोरबा सासे जाखादोंमोन जाहैबाय बियो खोन्थाहरनायाव उनाव बिसानाव सोंहैबाय जोंनि आमुखानि फार्मासिनिफ्राय लाबो माने मेगनाल' सायो ओमफ्राय खर'आल' सायोमोन बेनि उनाव द्रप मेगन सानायनि द्रपआ बेलेगखा गाइस मेगन सानायनि द्रपआ बेलेगखा एकदम थोबसे होनायावनो हराव हामखाना थादों थोबसे होबाय हामबाय ओंखामखौबो अखानायैनो सागानायनि उनावनो जानो हाबाय आरो ना ओंखामखौबो एकदम नङाबा आङो सानब्रै गोलैना थादों बिसिनायाव लोगो नोंथांमोन ओमफ्राय दुरबल जाजोबदोंमोन गोबानायजों खर' सानायजों थाबायनोबो हाया मानोबो हाया बोरैबा मोनलांदोंमोनानो उनाव द्रपखौ आरो साननै सानथामसो होनानै आरामसे आं फैफिननोसै आरोना डिउटियाव माने न'निफ्राय फैनानै डिउटियाव जइन जाफिननोसै नोंथांमोन लोगोफोर आं डाटा आउट खालामना थांलांसै नामा रुमफोराव नोंथांमोना नायलांदो होमबा आं ओरैनो जि खामानि मावदों नामा गाइस आं डाटाखौ आउट खालामना दोननोसै डाटा आउट खालामनानै दोननि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय
डकेटखौ आरो माने नर्थ इस्ट आरो एनजि रुट माने नर्थ इस्टनि बाहेरनि बेखौ माने मोननै डिभाइड खालामो नर्थ इस्टनि डकेटखौ बेलेग होयो बेनिफ्राय एनजि रुटनि डकेटखौ बेलेग होयो जों माने सर्ट सेन्टाराव ना बिसोरनाबो टाइम मोना मानो होनोबा बिसोरो बिसोरनि खामानिया बाराथार ओंखायनो बिसोरो टाइम मोनैनि थाखायनो आं डिभाइड खालामखाना हरो आरोना बेनिफ्रायनो आं डाटा आउट खालामबाय दं गाइस नोंसोरनो डाइरेक्टलि आं आंनि खामानि डेस्कटपनि माबाखौ खोन्थिनो हाया मानो होनोब्ला मेनेजारा नुबा बुंगोन ना डाइरेक्टलि मा सोरनो लाइभ खोन्थिना मा सिखायदों बेफोरखौ बुंनो हागौ ओंखायनो आङो डाइरेक्टलि खोन्थियाखै आरोना गाइस बेनिफ्राय दा नै आं डाटाखौ आउट खालामखांसिगोनानो डाटा आउट खालामखांबाथाय नोंसोरनो पेकिंफोरखौ खोन्थिनि डकेटखौ बोरै जेनेबा जोबथ'बाय गाइस खामानियाथ' जोब्बायानो बेनिफ्राय आङो पेकिं खालामनि डकेटखौ पेकिं खालामना खोन्थिनि र'बा नैबे जोंना माबा थायो लबरजोंनो ओरैनो माबाना आरो मेरायनानै हरो आरोना गाइस लबरजोंनो मेरायनानै मेरायना हरगोन आरोना गाइस नायलांबानो जाबाय जेनेबा आंनि डकेट एक्सट्रा एनजि रुटनि गाइस एनजि रुटनि नै आरो नर्थ इस्टनि गोजा जायो बेखौ बेलेग बान्डोल खालामबाय आरोना गाइस बेलेग बान्डोल खालामबाय नै जलायबाय लबरा बेसेयावनो जयो फाग्लासो लबरा एसेयावनो जयो दा बेखौ खानानै माबानोसै आङो सोना होनोसै ये नर्थ इस्टनि ये एनजि रुटनि दोननोसै बिदिब्ला नोंथांमोन खामानियाथ' आंना जोब्बायानो नोंथांमोन दोनथ'नोसै नामा गाइस गुड नाइट थेंक इउ दोनथ'नोसै आरोना गाइस नोंथांमोना थेंक इउ दोनथ'नोसै आं गुड नाइट